दामसरा कचुसरानि गताल एमडिसि धीरेन्द्र देबबर्मानो खुम याफारि बरम याफालाइख्या हको तैसा गामिनि त्रिपुरा मथानो खाफुनाय लुगुरक ते आबोनि लगी लगी नखलावा मथानि बानाबो तिसालाइख्या पहिलानो हामबाय दिनै निउस मिडिया तक संनो दिनै जों इन जागावो लाइथांनाय एडिसि निर्वाचननि परे हको दैसावो आं दिनै बाय वाइथाम फाइगा दिनै इन एलाकानि बर' हको दैसा एलाकानि बर' रक आनि ताकु बुहु मा फासं जतनो आनो खाकसांमानि बरम याफारका आं बरम बेले बेलेके पाइप्ले हामबाय ताय अरो दिनै हको दैसा पार्टी अफिसनि बैनार चुंथि सालायमान खा मोनिबाबो हामबाय तो कक थुंगायखाय मसे आं दिन नरं बुसकां किसा सानानि मसुंमानि जों वानसुकनानि नांनाय जों इलेक्शन कोप्लायुंखा आबो कतरिया एवं आं जे इन जागाव एमडीसी उंखा आबो कतरको गया एमडीसी उंमानि मूल कारण मूल कारिगरी आबन से जों मा बुजिलायनाय जों जतनि परिश्रम जतनि कलम तुइनि बथाइसेयावमो मनि बागै आं जतनि थानिव ताइसा हायनाहाय कबंमं याफानामो जों जदियो चिनि कलम तुइनि बथाइ न जों जदि जत्न खालायै नारगय माइया हिंगाखाय आबो दाक्तिनो मेरेवै अबथाय सगय फानो थांनानि चान्स दङ मनि बागै जों चिनि कलम तुइनि परिश्रमनि बथाइनो जों जत्न खालायलायै जों दीर्घदिन चिनि तिप्रासा समाजनो बाहाय खालाय जों एडभान्स खालायरिनाय जों सासानि लामा जों बाहायख्रै जों क्लांनाय एवं चिनि पारारावबो विशेष करे जों नुगो गोबांमा जागाव बर'रक लुकुरक नक नुखुंरगो गोबांमा विपद आपद उंलाय तंलायो मासाया मानुया दावफानो चिनि बिभ्रांत काकलायाखौ जों प्रत्येकटा बर'नि थानियाव चिनि दायित्व तंना नांनाय बर'नि थानियाव जों जुबामुं चिनि हामजाकमानि बुसुक जराति जों बर'नो बागैमान जों आबो चिनि चेष्टा मा तंनाय प्रत्येकटा बर'नि थानिबो मसे चिनि सामुं कतो मबाइबो चिनि पाइयाखौ मबाइ जों कुप्लाय उंयाखौ तिनि आंताइबो खा तंथका गारिबो तंथुते आनि पालरगनो मा साका बेलाय मुक्ति सिगुन क्लाइका तंथक मानि बागै तिनि जे चिनि बरम गोनां चिनि ताय हा ताय चिनि दफानि बागै हिने तिनि हाय जरो साकनो बेदगो सामुंख्लाय तंनाय चिनि ओ हानि लाइबु मानि काय थरकसनो साखि जाति हाय कुसुं चुंजाक चिनि बुबाग्रा बरम गोनां ताय चिनि बरम गोनां ऑनरेबल चिनि विजय कुमार सार बरक जे तिनि डिसिसन नाहारै तिप्रासानो यूनिटी स्नामना निकेके थानसा स्नामना निकेके तामो खलायके जानो बरक आसुक दिन वानसुक मानि परे बरक जों कुबांमा नगो कुबांमा पार्टी थानसा उंगे पार्टी राजनैतिक लै इलेक्शन जितिमान परे डिवाइड उंगे थाङो बरक आबहाय नेगेटिभ वानसुक यावै ताइबो चिनि तिप्रासानि फ्यूचर गाहामनि कक वानसुकै भविष्यतनो वानसुकै तिनहाय जराव बरक एलायंस पार्टनर हिसाबै तिप्रा बाय आइनपिटि बोसाफानो मसुक बाय चुं थानसा उंमानि चुगयाखौ हिनै तिनहाय जराव कायसा खलायसे बुमुं थाइसा बाय वानसुक मानि कायसा बाक्सा बाय सामुं तांनानि हिनै तिनहाय जराव बरक कथालाय वानसुक लाय जे स्टेप नाहारमानि मनि बागै पाइपले हामबायरिव चुं तिप्रासा चिनि देमसरा कचुसरानि इंगै पुरा चिनि बुवाग्राताय चिनि ऑनरेबल सार विजय रामखोनो चुं पाइपले हामबाय याफरो जों तिनि न्यूज मीडिया नि बिसांति बिसिंति ओ हको दुइसा पार्टी अफिस तंतुति आसुक नंथौ हामबाय।